20 निफ्राय 30 जन माने एबसुनि सोद्रोमा जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जानो थांगासिनो दं सालबारि कनस्टिटिउसननिफ्राय। बिपिएफ सरकार थानायाव गोबां जौगानायनि हाबा मावदों। बिपिएफ दोलो जेब्ला सरकार सालायबाय दं बाहाय बहुत अनेक माने डेभेलपमेन्टनि खामानि जादों। एमसीएलए जय मुसाहारिया इउपिपिएलआव थांनायाव बिपिएफआ जेबो खहा जाया। बेवहाय मा खहा जानो बिथाङा जेबोखौनो मावना होनो हाखायाखै नालाय बेखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै। जेबोखौनो मावनानै होनो हायाखै बेनिखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै। बिपिएफ दोलोआव दासिमबो जयनिं जागासिनो दं। इउपिपिएलनि सरकार थासेयावबो एमसीएलए जय मुसाहारिजों थाङाबालासिनो बिपिएफ दोलोआवसो हाबगासिनो दं। बेवहाय मा खहा जानो बिथाङा जेबोखौनो मावना होनो हाखायाखै नालाय बेखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै। बेखायनो जोंनि दोलोआव दासिमबो हाबगासिनो दं बा इउपिपिएलनि गभर्नमेन्ट थासान्दियावबो जय मुसाहारिजों थाङाबासिनो दिनै जोंनि दोलोआवनो हाबफैगासिनो दं। बाक्सानि थेकियाजानि भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय खयमारि भुप सभायाव बिपिएफ दोलोनि बिसायख'थि मेलाव गोबां बेफ्रुसार बिबुंथि लाखिदों सालबारि जिल्ला बिपिएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि दिगन्त बयारिया। बिसायख'थि मेलाव हेल्प यां एनजिअनि सोद्रोमाफोरजों लोगोसे इउपिपिएलनि मावथि सोद्रोमाफोरा 100निबो बारा जयनिं जाफैदों। बेराफारसेथिं बारग' एमसीएलए रन्जित खेरखातारियाबो खौरांनि गेजेरजों फोरमायदों प्रमद बर'नि सरकार सालायनायाव रावबो गोजोननाय गैया। बेहाय दिनै बहुत गेदेर मोनसे जयनिं जालांबाय। एनजिअनि गथ'फ्रा सब जयन जाजोब्बाय आरो इउपिपिएलनि खायसे दङ जयन जादों। दा खोथाया जाबाय मा प्रमद बर' बिथां जिथु सरकार सलायदो बिथांनि प्रति रावबो सन्तुष्ट गैया। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा रावबो सन्तुष्ट गैया। एखेबारे ओंखायनो दा मा जादों बिसोरो सदस्यभाबै ओंखारबोदों जे बुंदों जे जोङो बिपिएफ दलावनो जों जयन जागोन जों जगदान जागोन। 100% बेयाव जेबो सन्देह गैया। दिनै एखेबारे क'क्राझार समस्तियाव जेसेबां जोंनि बर' मानसि दिनै लोब लोब जयन जाबाय दङ आरो बिभिन्न जनगोष्ठी दिनै मुस्लिम दिनै अन्यान्य जिब्ला जनगोष्ठी दं बिसोरबो एखेबारे जयन जाबाय दङ। साबेसे जयन जादों दिनै? साबेसे जयन जादों दिनै? दिनै 50नि बारा 50नि बारा। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय नामा? गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय? एनजिअनिफ्राय फैदों गथ'फ्रा आरो ओमफ्राय इउपिपिएल दलनिफ्रायबो दं। जिहेतु नैसेनो सालबारि बियाबनि बिपिएफनि एमसीएलए जय मुसाहारि बिथाङा इउपिपिएल जयन जाहैबाय। बेयाव माबा मोनसे दुर्बल जाबाय नामा? बिपिएफआथ' जेबो दुर्बल जायाखै। बर'न्स बिपिएफनि जेसेबां कर्मिफोर दङ जायजोफोर दङ बहुत मोजां सोमोन्दो बिथाङा गोबां कर्मि लांदों होनना फोरमायदों। गैया बिपिएफनि कर्मि कर्ताफोर लांनो हायाखै। ओरैनो साधारन मानसि हयथ' साफा सानै लांदों बे बेलेग खोथा खिन्थु अरिजिनेल कर्मि बिथाङा लांनो हायाखै आरो थाङाबो बिथांजों रावबो थाङा। बिथाङा बे 4 बोसोर कार्यकालाव सालबारि समस्तियाव मा मा मावदो डेभेलपनि बेलायाव गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेसेबां मानसिखौ माबायदि थप प्रबन्सना खालामदो बेखौ रायजोफोरा गासैबो मिथिखागौ। ओंखायनो बेजों रावबो थाङा। खिन्थु सालबारियाव जोंथ' 1 नाम्बारावनो सालबारि समस्तिनिफ्राय 1 नाम्बार भट मोनगोन जोङो 1 नाम्बार पजिशननि भट मोनगोन। 1 नाम्बार पजिशननि भट मोनगोन। दा थिग काउन्टखौ जों खालामा खिन्थु 1 नाम्बार पजिशन जों मोनगोन आरो। धेकियाजानि प्राइमारियाव दिनै खयमारि गामिनि पुब खयमारि गामियाव रिजार्भ सुपायाव दिनै जयनिं हाबाफारि दं। बाहाय जोंहा 100+ दिनै जयनिं जादों गोदान इउपिपिएलनि गोजा गासैबो। जानो गोनांथारसै क'क्राझार नं 1 नं लकसभाया मा फोरमायदों? जोंनि 1 नं क'क्राझार लकसभायावथ' जोंनि खाम्फा बरगयारि सारानो देरहाखानानै दं। दाखालिनिफ्रायनो बुंबोगासिनो दं आङो माने बहुद आवगायाव गोजौआव थांनानै मासिखौ आवग्रायगोन आरो। दिनै नोंथांमोननि बे जयनिं हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों। मा फोरमायगोन बे समाव? बेफोरबायदिया डेलि जागासिनो दं जोंनि बिपिएफ दोलोआव लोब लोब हाबफैनाय बा जयन लानाया सोलिगासिनो दं लागातार आरो सोलिलांबाय थागोन। साबेसे जयनिं जादों दिनै? दिनै 100+। ओरैनो गामि जादों ना बबेबा गामिनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय? बाहाय एनजिअबो दं ओमफ्राय सिनियर सिटिजेनफोरबो दं बिसोर गासै लोगो नांनानै दिनै 100+ जयन जादों।
नाथाय गोबां सावरायजादों सालबारि बियाबाव बिपिएफनिफ्राय दुरबल जाबायमोन बे बेसेबां सैथोबा बेसेबां बेखौथ' इउपिपिएलफोरा बुंखागोन जायनि जाहोनाव इउपिपिएलआ गावसोर दिनैहालागै रायजोनि खाथियाव थांनानै भट बिनो हायाखै बा हाबनो हायाखै बेखायनो बिसोरो बुंखागोन बेखिनिखौ खिन्थु जोंनि दोलोआनो दिनै बहुद स्ट्रं आरो सानसे साननैनि गेजेराव एबसुनिफ्राय 20निफ्राय 30 जन माने एबसुनि सोद्रोमा जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जानो थांगासिनो दं सालबारि कनस्टिटिउसननिफ्राय बाहाय जोङो जेब्ला बिपिएफनि गभर्नमेन्ट दंमोन बा 17 बोसोर बिसोर 17 बोसोराव जेबो मावाखै बेखिनि समाव जोङो ओरैबायदि खामानि जे आं कन्ट्रेक्टर हिसाबै आंबो मिथिगौ सालबारि कनस्टिटुवेन्सि आरो मा होनो बेखौ जोंनि मथंगुरि कनस्टिटुवेन्सियाव मा मावदों मा मावाखै आं कन्ट्रेक्टर हिसाबै आं मिथिगौ दा दिनै आङो बे जोंनि बिपिएफ दोलोआव साबमिल जाबाय कन्ट्रेक्टरनिफ्राय थेवब्लाबो आङो मिथिगौ जे बिपिएफ दोलो जेब्ला सरकार सालायबाय दंमोन बाहाय बहुद अनेक माने डेभेलपमेन्टनि खामानि जादों बेवहाय मा खहा जानो बिथाङा जेबोखौनो मावना होनो हाखायाखै नालाय बेखायनो रायजोफोरा बिथांजों रावबो थांफायाखै बेखायनो जोंनि दोलोआव दासिमबो हाबगासिनो दं बा इउपिपिएलनि गभर्नमेन्ट थासान्दियावबो जय मोसाहारिजों थाङाबासिनो दिनै जोंनि दोलोआवनो हाबफैगासिनो दं बिथांखौ बाखिराम होनना बुंदों माबा मोनसे फोरमायगोन नामा बेखौबा मा साननानै सारा दोनदों बेखौ आं मिथिला बाखिराम मुसाहारि होनना दाखालि आं निउसाव मोन्दों खिन्थु मानि थाखाय दोनदों आं बेनि सायाव आं जेबो बुंथिनो हानाय नङा मानो होनबा बिसोर सानैनि गेजेर सिङाव मा हाबसोना दं बेखौ आं जेबो मिथिया কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ